Sederagan Ferenggana Arunachal Pradesh. Beखौथ' बुंनो हाला दायो. आच्छा सोरखौ सापर्ट खालामदों? गेमनि खोथा. सोरखौ सापर्ट खालामदों? फेरेंगाना अरुणाचल प्रदेश? दे अरुणाचलखौनो लाबाय आं बर्तमान. अरुणाचल प्रदेश. आच्छा दे. NSC Arunachal Pradesh. गामिखौबा मिथिया. सोरखौ सापर्ट खालामदों? फेरेंगाना? अरुणाचल. अरुणाचलनिया गोजानखाय सापर्ट खालामदों आरो. जों थानाय मानसि. आच्छा. गल जाबाय. फेरेंगा बिजनिया गलसे सोबाय. स्करा जाना दङ फेरेंगा 1 आरो NSC अरुणाचल प्रदेश 0. Sederagan Ferenggana Arunachal. Ferengga ya? Acha. Kone jitibo Ferenggana Arunachal. Shillong nai aji Shillong nai. Ferengga Arunachal Pradesh. Ferengga jitibo. Allah kise kelam. दे फेरेंगाना अरुणाचल. फेरेंगा देरहाखागोन. बिथिं फैलायबाय माथो आरो. बैथिंसोमोन. फेरेंगाना ना अरुणाचल? अरुणाचल. नों थाहैनाय जायगा ना अरुणाचला? आच्छा. बेनिखाय अरुणाचला देरहानांगौ आरो. Isudan, Ferengal mai Ferengal, kau mana dah oleh sebab apa? Kau bersama. 사실 사실 하드 사실 버스 가면은 Ferengan sih lu kill tim malah. Saya. Betul mana? Betul. Siapa yang bilang? Aku kenapa kan?
हाफ टाइम जाबाय दायो स्करा जानानै दङ फेरेंगा 1 आरो एनएससी अरुणाचल प्रदेश 0 सोरखौ सापर्ट खालामदों फेरेंगा ना अरुणाचल प्रदेश अरुणाचला जेननानै दङ अब्लाबो द्र खालामनो हागोन आरो हागोन ना बिथांमोना अरुणाचल प्रदेश द्र जाथारनांगौ बिथांमोना अरुणाचल प्रदेशखौ सापर्ट खालामदों सोरजों सापर्ट फेरेंगा ना अरुणाचल फेरेंगा देरहाखागोन नोंथाङालाय फेरेंगा नै बिथांमोना फेरेंगानि सापर्टार नै बिथाङाबो जोंनि हरसिंगा ओनसोलनि फुटबल प्लेयारमोन दिनैनि जोलुर बादायलायनायखौ नायनानै बोरै मोनदों मोजां मोनदों मोननै टिमखौबो गोख्रै मोनदों ओरैनो सोरखौ सापर्ट खालामदों आं बांसिन फेरेंगाखौ सापर्ट खालामदों आदसा फेरेंगाखौ गेलेनाया बोरै जादों गेलेनायाथ' मोजाङानो जादों मोननै टिमाबो अब्लाबो बिसोरनि किसुमान गेलेनाय आदब खायदाफोरखौ नायनानै फेरेंगाखौ मोजांसिन मोनदों आरो दानि जुगनि गेलेनाय आरो सिगां जुगनि गेलेनाय एसे फाराग जादोंना जायाखै बहुद फाराग दंना दानिया साबसिन नंगौना नङा दानिया साबसिन किसुमान माबाफ्रा चेन्ज जाजोब्बाय सिगांनि बायदि नंला एसेबांसै दे थेंक इउ Wah, kita. Gol जाबावबाय दायो स्करा जाहैबाय फेरेंगा 2 आरो अरुणाचल प्रदेश 0 दे सोरखौ सापर्ट खालामदों फेरेंगा ना अरुणाचल सापर्टआथ' अरुणाचलजोंमोन औ दा जेनना दङ ना जेनना दङ द्र खालामनो हागोन ना हाया बारा गोसो होनानै गेलेनाय नुवाखै अरुणाचलखौ फेरेंगानिया बोरै जादों गेलेनाया फेरेंगानिया मोजाङानो जादों खिन्थु गल सोनायाव एसे फेलें जादों जिबायदि जानांगौ बिदि जोनो हायाखै अरुणाचलखौ एसे आखा खालामबावदों एसे गोसो होयोब्ला गल हानायनि चान्स दङ आरो दे नायबाय था आरोबाव गल जाबाय गासैजों स्करा जानानै दङ फेरेंगा 3 आरो अरुणाचल प्रदेश 0
गल आरो गल जाबावबाय गासैजों स्कर जाना दङ फेरेंगा 4 आरो अरुणाचल प्रदेश 0 ओरैनो फेरेंगा सोरखौ सापर्ट खालामदों ओरैनो फेरेंगा फेरेंगा सोर देरहागोन फेरेंगा दे दिनैनि जोलुर बादायलायनायखौ बोरै मोनदों एसे बुंना होदो दिनै जोलुर बादायनायखौ बिराद मोजां मोनदों माने मा फेरेंगा आरो अरुणाचल प्रदेश माने अरुणाचल प्रदेश माहाय डाउनाव दङ ओरैनो सापर्टखौ सोरखौ खालामदों फेरेंगा फेरेंगा 19 अरुणाचल प्रदेशआबो गलसे सोबाय दायो गासैजों स्कर जाना दङ फेरेंगा 4 आरो अरुणाचल प्रदेश 1 फाइनाली फेरेंगाया देरहानो हाबाय गासैजों So friends, finally फेरेंगा देरहानो हाबाय गासैजों स्करा जाबाय फेरेंगा 4 आरो अरुणाचल प्रदेश 1 Congratulations to Ferenga Disney. Look for the video. Goodbye.